स' लोगोफोर आं दायो ओंखारबाय आरो दायो थांबाय थानोसै कहिमायाव। आसामाव जोबोद गरम, बेखायनो कहिमायाव थांनानै एसे गुसु गुसु बारहावा जाना फैनोसै। आरो दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो खालि डिमापुरनिफ्राय कहिमा थांनाय लामाखौ आं दिन्थिनो नाजागोन लोगोफोर, आरो कहिमा टाउनखौ आरो बेयाव नायनो गोनां बेसादफोरखौ बा नायनो गोनां जायगाफोरखौ आङो बेनि नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। नायलांबाय थानाय भिडिअखौ जोबोद इन्टारेस्टिं जागोन। लेट्स गो लोगोफोर। अखाबो हागासिनो दं दिनै एसे एसे। नोंथांमोननो आं मोनसे बुस्थु देखायनो दै जोंनि खाथियाव हाजोआव नाहरलाय नोंथांमोन। जोमैया बोरै ओंखारगासिनो।
जायो।